नैबेनो बुस्थुआ नै बेखौनो लायनो थांगोन जों दा थ' जागायनोसै खामानिखौ माथोबाव जों दिनै नैबेहाय खान्थाल बिफांनि खामानि मावनो फैदों एसे भियेटनाम सुपार आर्लि होनो बेखौ दा बेखौ लाबोनाया जोङो माबायाव लाबोदोंमोन मार्चनि 16 लाबोदोंमोन ओमफ्राय लाबोनानै जोङो माबायाव गायदों बेखौ 18-19 फ्राव गायनाय जादों दा दिनैसिम नायोबा बियो 6 मान्थ जाबाय बे 6 मान्थआव माबायदि ग्र' जादों नोंथांमोना नायनो हागोन बेयो जों लाबोजेननायाव बिफाङा नैबिसिमसोल'मोन दा 6 मान्थआव बिसिमसो ग्र' जाबाय आरो बिराद मोजां जाबाय बिफाङा नै बे भियेटनाम सुपार आर्लि फुरा मोदानजोबो बिनि बिलाइआ नै बिलाइ बरिया ग्राफ्टिं खालामनाय आरो बेयो बे ग्राफ्टिं खालामनायखौ नैबेहाय नायबा सिनायो बेहाय जरा थाजोबो नालाय दा बेहाय प्लास्टिक दंमोन बे प्लास्टिकखौ जोङो बोखारनानै होनांगौ बेहायथ' गैला बेखौ अलरेडि जों बोखारखाबाय जिखुनु बैयाव बाखि जेसेबां दंबावो बैथिं बे ब्लु कालारनि जत्त' बे नेट होनाय नुदों बेहाय जों गासिबो जेकफ्रुटखौ गायजोब्बाय खान्थाल बिफांखौ बेहाय बैसिम जेसेबां दङ बे प्लास्टिकखौ जों दिनै बोखारगोन दा आरो बेयो 6 मान्थ जाबाय नालाय जों सिगाङावबो बेहाय हासार होखादोंमोन गायजेननायाव दा 6 मान्थ जाबाय नालाय बेहाय ओरै जिं जिं हासार होबावनांगौ दा बेनि इमप्रुभमेन्टखौ जोङो स्टेप बाय स्टेप देखायलांगोन माबायदि इमप्रुभ जायो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो ओरैजाय जेसेबांखिनि गय गायदों जोङो बे गयनि सिं सिङाव कक'वा होनाय जाबावबाय कक'वायाथ' जेनेबा बागान सिङावसो गायखायो नालाय ओंखायनो गय देरनायजों लोगोसे माने कक'वायाबो मोजां इमप्रुभ जालांगोन आरो बिराद मोजां जाबाय बिफांखौ गायोबा जोथोन लानांगौ उफाय गैया सानफ्रामबो बिदिनो सप्तानैनि उनावनो मोजां माने खेल लाबाय थानांगौ जायो दाख्लैथ' बेयो ओरै एम्फौ जाजोब्बायमोन बेमा थायोना मोनसे बेमा बिदिनो बेमा फिसा बियो फुरा माने बे बिलाइखौ जाजोब्बायमोन ओमफ्राय जों बेखौ मेडिसिन सारनानै माने मोजां खालामनाय जाबाय आरो इमप्रुभ खालामनाय जाबाय नङाबा ग्र' जानायाव प्रब्लेम जायो बिराद मोजां जाबाय बेथ' नै दा जोङो खामानिखौ जागायनोसै ओरैजाय जेसेबां माबा दङ खान्थालनि प्लास्टिक दङ र' नोंथांमोननो देखायनां बे माखासेयाथ' नै बिसोरथ' माबाजोबखाबाय बोखारजोबखाबाय ओरैहाय फुरा गायजोब्बाय आरो प्लास्टिकआ माथो अलरेडि गाजोबखाबावबायसो नै बेलाय नै बिसोरो एसे ग्र' जाख'नो हायाखै नै प्लास्टिकआ दंना ग्र' जाख'नो हायाखैलाय नै प्लास्टिकआ नै बेखौनो बोखानांगौ बे बुस्थुखौ बोखायाबा माने ग्र' जानायाव प्रब्लेम जायो बुस्थुआ बिफाङा देरनायनिफ्राय देरसै ओमफ्राय बे नारथेनानै लानाय जायो नालाय बे ग्राफ्टिं खालामनायखौ बोखारनायनि सम जाबाय आरो दा 6 मान्थआनो जाबायना ओरैजाय गासिबो खान्थाल बिफां जाजोब्बाय बिथिंजाय नै खामानि मावग्राफ्रा थ' जागायनोसै खामानिखौ माथोबाव सिखायानियाव दंमोन गयबो लाबोथाराखै जेबो लाबाखै माबा जावख'नां माबा खानांगौ नै बेलाय बोखारसै ग्राफ्टिं खालामनायखौ बिराद टाइट जाजोब्बाय नै जि जालायबाय बागाननिफ्राय ओंखारबोबाय जोङो नै
बै नुहुरनायानो बागाना फुरा दुब्लि गेजेर गेजेरसो थांनांगौ दा जोङो पार्सेल लायनो थांनो नागिरदों फ्लिपकार्टनिफ्राय फैदों मामोन पार्सेला माबा बिफां गाहायाव खोबग्रा बे हाग्रा दुयैनि बेफोराव बेखौ खोबोबा हाग्रा दुआ नालाय बेखौ लायनो थांनो नागिरदों कल हरनायखाय नै लेंहरगासिनो नालाय नैबेनो बुस्थुआ नै बेखौनो लायनो थांगोन जों दा वाव डेन्जार गरम ओइ जे बागानखौ दोनथ'नानै लायनो थांसै फैबाय फाइनालि सफैबाय मालसिं प्लास्टिक 10 केजि होनबावदोंसो 10 केजि खारा ओइ मारिदो 10 केजि खा 10 केजि ब्रा ए राहा होख्लायनोसै दिस इज कल फार्मार फार्मारनि नै दासो लाबोदों नायनोसै माबायदि बुस्थुआ मालसिं प्लास्टिक बे माबायाव होग्रा बेनो जायो बेखौनो हो मालसिं प्लास्टिक होनो बेखौ हाग्रा दुयोना बेहाय होनांगौ नङाबा बिराद गाज्रि मोनामो खिन्थु बुस्थुआ नै बुस्थुआ हयले गोबालै गोबासो जाखायो एक्सुलि बरिया खेबथ'नोसै मोनसे होलांनो दा आसि बैयाव फब नैबाव फब मोजां नङाबाबो जायो बेलासिनायजों जाबजों समनि आंखालाव लास्ट भिडिअखौ बानायनाय जायासै आसा खालामो नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै आरो मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामना होदो स' बाय बाय